दिनै जोङो बिटिसिनि मानाव चिफ हाग्रामा महिलारिनो मेम'रेन्डाम गांसे फैबावबाय। जे बिनि मेम'रेन्डाम होनायनि खार'ना जाहैबाय जे हाग्रा ओनसोलाव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दं, बिसेस करे बिहार, बेंगल, झारखन्ड बेफोरनिफ्राय जायफ्रा सावथाल मानसिफोर हाबनानै दंफायो, असिनाखिफोर। आरो बे जायगायाव जेराव दिनै बयबो आल'सना खालामगासिनो दङ, जे बेयाव मावइस्टफोर ओमफ्राय नक्सलाइटफोर हाबनानै दं होननानै बुंगासिनो दङ। दा बिसोरबादि मानसि थानायनि थाखायनो दिनै थागिबि बर' हारि आरो सावथालफोरनि गेजेराव भुल बुजि जानाय, सावथालफ्रा माने जोंनि बेरेखा खामानि मावनाय, दा बिसोर थुलुंगा होनायनि थाखायनो जागासिनो दङ। बेखायनो जोङो माने जावले जावले बुंबोदों जे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरबादि एलिमेन्टफोरखौ जों हुरननांगौ आरो इभिकसन खालामनांगौ जों बाथ्रा बुंदों। बेखायनो जों दिनैबो आरोबाव बिटिसि चिफ मानाव हाग्रामा महिलारिनो जों मेम'रेन्डाम गांसे होबावनाय जाबाय। आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल बेल्टआव जायनाखि इलिगेल भाबै जोंनि हाफोरखौ दखल खालामनानै दं, बिसोरखौ होखारनांगौ। बेनि थाखायबो जोङो इमिडियेटलि माने एक्सन लानो थाखाय जोङो बिटिसि चिफ बिथांखौ जों खावलायगोन। दा एसेयावनो गोजोनथाव बाथ्रा जे दिनै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया माने इलिगेल इनक्र'जारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंगासिनो दं आरो होखारगासिनोबो दं। बिथाङा गाव जेरै बुंदों ओरै हाबाखौ मावगासिनो दङ। बेखायनो जोङो बिथांखौ बेल्ट ब्लक एरियायावबो थाबैनो इभिकसन खालामनो थाखाय जोङो गाबोन गांसे मेम'रेन्डाम जों बिथांनो फाथायहरगोन। दा बिटिसिआव हा हुनि पावारा बिटिसिनि, बे बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्ट, बे बिटिसिआ मावजोबनांगौ। दा खिन्थु इभिकसन बेलायाव दा जों सानो माखासे ल एन्ड अर्डार प्रब्लेम जागोन, बेयाव पुलिस पावारनि खोथा जागोन। बेखायनो बेफोरखौ टेकेल खालामनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टबो हेल्प नांगोन। बेखायनो स्टेट गभर्नमेन्टआ जाहाथे माने बे पुलिस पावारखौ माने पुलिस माने खमथाखौ जाहाथे इभिकसन बेलायाव जाहाथे बिटिसिनो हरो आरो ल एन्ड अर्डार प्रब्लेम जायोब्ला बेफोरखौ जाहाथे स्टेट गभर्नमेन्टआ टेकेल खालामो। बेनि थाखाय बिथांमोनखौबो जों कारेसपन्डेन्ट खालामनानै बिथांमोनजों जगाजग लाखिनानै होखारनाय बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों दाबि खालामगोन। आरो दा जों बेखौनो बुंगासिनो दं। आरो मेइनलि बिटिसिआ दायथ' लानांगौ आरो बिटिसिआ जेब्ला दायथ' लागोन, दायथ' लाबा स्टेट गभर्नमेन्टआ बायध' जागोन। बेखायनो जों प्रेसार होदों बिटिसिखौ, बिटिसिआ जाहाथे माने इभिकसनखौ खालामो। आरो लोगोसे जों दिनै बेखौनो बुंनो लुबैयो, दिनै जोंनि बे जोनोमफुरियाव बर' हारिया गावनि जोनोम जायगायाव दिनै बिटिसि मोननायनि उनावबो जों जे आलाय सिलाय जानांदों, जे मालाय हारिखौ गिनानै जों थानो गोनां जादों, गिलुं गिलुं जेरावबो जों एथ' जोंहा मोजां सोदोमस्रि गोनां कालसार दंमोन बर'फ्रा, नाहा थांनाय मैहा थांनाय हाग्रा बंग्रा जायगाफ्राव थांनानै मैगं लायनाय, बन खननानै लायनाय, दिनै ना गुरनाय, बेफोर जिनिसा दिनै जोंनि गेजेराव गैया जालांबाय। गिलुं गिलुं थानो गोनां जाबाय, जिबनखौ बोरै बासायनो बेबायदि मोनसे परिबेस फैबाय। दा बेफोर लाजिनो गोनां जायो जोंनि थाखाय जे गावनि जोनोम जायगायाव, गावनि जोनोमफुरि जायगायाव जों सिक्स सिडुल बिटिसि मोनबाय, एथ' खस्थ' खालामनानै गोबां मानसिनि जिउ गारनानै, दा बिनि उनावबो जुदि जोङो गावनि जायगायावनो जों गिलुं गिलुं थानो गोनां जायोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो सानाय नङा। बेखायनो जोङो बेफोरखौ जोङो जानो होनो नाङा। जों बयबो माने बर' फिसाफ्रा बयबो जयैनो खौसे जालायनानै जों नाजानांगोन। जोंहा गोबां आफाद दं, बे आफादफ्रा सिरि थानो नाङा। दिनै गोबां आफादफ्रा दिनै सिरि थानायखौ जों नुदों, जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे सिरि थाया, बिथांमोनाबो आवाज दिखाङो। आरो जेब्ला बिथांमोनाबो आवाज दिखांगोन, बिथांमोनाबो जेब्ला दाबि खालामगोन, गोख्रों जागोन, अब्ला बिटिसि सरकारा गोख्रों जागोन। जेब्ला जोंनि मानसिफ्रा साइलेन्ट जाजोबगोन, सिरि थाजोबगोन, अब्ला बिटिसिनि माने खुंगिरियाबो बिटिसि सरकाराबो साइलेन्ट जागोन। बेखायनो रायजो राजाफ्रा जोंनि आफादफ्रा गोख्रों जायोब्ला अब्ला बिटिसिनि खुंगिरिया गोख्रों जागोन। बेखायनो जों जेसेबां माने बर'नि आफादफोर दं, जाथिय आफादफोर दं, बिथांमोनाबो जाहाथे आवाज दिखाङो, जाहाथे गोख्रों जायो, दा जों बेखौ खावलायो। दा दिनै स्पेसियेलि जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो मेम'रेन्डामाव जों लिरनानै बुंदों, बिथांखौ जों बुंदों जे हाग्रामा महिलारिया गाव जिथु माने गावनि जिउखौ माने दोनथ'नानैब्लाबो, गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो बे गिलु बालु संग्राम खालामनायनि गेजेरजों जिथु बिटिसि लाबोबाय, बे बिटिसिया दिनै जिथु निरापद माने गैया जाबाय। बेयाव माने जोङो खैफोदाव मोनसे गोलैनाय मोनसे पजिसनाव जों फैबाय। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया एथ' खस्थ' खालामनानै गाव जुदि गावनि टिमा जे लाबोबायब्ला बिटिसिखौ, दा बिनि जायगायाव जुदि दिनै। जों गिलुं गिलुं थानो गोनां जाबायब्ला, दा बे हिसाबै हाग्रामा महिलारिया आरोबाव गावनो दायथ' लाबावनांगोन, जाहाथे बिटिसिआव जों माने सुख गोजोन आलो गोजोनै जाहाथे बर'फ्रा रायजो जानो हायो, ट्राइबेलफ्रा रायजो जानो हायो, बेनि थाखाय दायथ' लाबावनांगोन। जों बेखौनो दिनै जावले जावले हाग्रामा महिलारिखौ जों खावलायो। दा फार्स्टआव जाहैबाय बिटिसिआव जायनाखि बिटिसि एकर्ड जाबाय, 2003नि बिटिसि एकर्ड, बे 2003नि बिटिसि एकर्ड बादिब्ला जि समाव एकर्ड माने जादों, बे समसिम जेसेबां बे जायगायाव माने हाबनानै दंफैखायो, बेयाव बुंदों बनाफाइड इण्डियान सिटिजेन होनना बुंदों, इलिजिबोल होनना बुंदों। बे सोदोबखौ जों खिन्थु बनाफाइड एलिजिबोल इण्डियान सिटिजेन बे बाथ्राखौसो बुंदों। बिसोर जुदि बेयाव दङब्ला बिसोरो बे जायगायाव थानो मोनगोन, बे बाथ्राखौ बुंदों आरो बिसोरनो हा होनाय जागोन, बिसोर थानाय बेबस्था खालामनाय जागोन, बे बाथ्रा बुंदों। खिन्थु जायफ्रा नान बनाफाइड, नान एलिजिबोल माने इण्डियान सिटिजेन नङा, बिसोरो खिन्थु बे हा मोननाय खुनु बाथ्रा गैया। आरो बिसोर बे सिक्स सिडुलनि जायनाखि नियम, बे बिसोरो माने बिसोरनि सायाव माने माबाया जागोन, आयेना प्रजयज जागोन। बे खुनु माने बिटिसि एरियायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायावब्लाबो सिक्स सिडुल एरियायाव बे नान ट्राइबेल, नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा बे जायगायाव हा मोननाय नङा, बायनाय फाननाय बे जानो मोननाय नङा। बे सिक्स सिडुलनि नियम बायदि बे सोलिगोन। ओमफ्राय लोगोसे जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय मानसिफोर दङ, बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ आलादा मोनसे माने आयेन। बियो बेल्ट ब्लकआ बेखौ 1947आवनो 5 डिसेम्बरावनो दाखादों। गथिखे बे 1947 5 डिसेम्बराव जायनाखि बेल्ट ब्लक दाना होबाय, बे बेल्ट ब्लकनि सिङाव जायफ्रा इलिगेल हाबनानै दङ, बिसोरो खिन्थु बिटिसि माने एकर्ड जादों होननानै 2003आव, बे एकर्ड बादि थानो मोनगोन, बे खुनु जानो हाया, बे नङा। बियो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल हाबनानै दं, बिसोर आउट जानांगौ, बिसोरो हुरुनजोबनांगौ। बे हिसाबै सिक्स सिडुलनि जायनाखि एकर्ड, बे एकर्डजों बिसोरो बेयाव जे थानो मोनगोन, बे बाथ्रा बे नङा। ओंखायनो जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं, बिसोर होख्रांजोबनांगौ, इभिकसन खालामनांगौ, जों बेखौ दाबि खालामो। दा माने इन केस अफ माने मजाबारि, बे मजाबारि गामिनि जायनाखि माबा माने प्रब्लेम, दा बेखौ अलरेडि चिरांनि माने खुंगिरिया एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटनो दायथ' होनानै बिसार खालामखांबाय। आरो बिसार खालामनानै अलरेडि बे जायगाया बर'फोरनिमोन, बर'फोरनि हा बेयो होननानै बेखौ बिसारावबो राय होबाय। दा बर'फ्रा बे जायगायावनो दासिमबो खाजोना होबाय थायो। बिसोरनो बे हाखौ खाजोना होनानै माने माबा लाखिबाय थादों गावसिनि नामावनो। खिन्थु बे हायाव दा खिन्थु गुबुन हारियासो आवग्रिनानै दङ। गुबुन हारिया बेयाव आबाद थाबाद मावनानै लुनानै दं। दा बेखौ बे न' लुनानै थानाय, आबाद मावनानै थानाय बे बाथ्राखौ दिनै बे एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ चिरां जिल्लाना बे रोखा रोखा बुंनो हाबाय। दा गथिखे बेखौ माने बिटिसिआ जिथु माने पावार गोनां, हानि पावारा बिटिसिनि आखायाव, ओंखायनो बिटिसिआ बेखौ एक्सन लानांगौ होननानै एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बिटिसि लिरना हरबाय। दा ओंखायनो जों जावले जावलेखौ प्रेसार होबाय थादों जे बे मुजाबारि केसखौ इमिडियेटलि टेकेल खालामनांगौ, इमिडियेट फार्स्ट बेयावनो स्टार्ट खालामनांगौ आरो इभिकसननि माने खामानिया बे माने स्टार्ट जानांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामबाय थादों। आरो दिनैबो दाबि खालामबावो जे मुजाबारि जाहाथे इमिडियेटलि बेनिफ्राय जाहाथे जेसेबां इलिगेल मानसिफोर दं, बेखौ क्लियार खालामनो हायो, जों बेखौ दिनैबो दाबि खालामबावो।